हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं मोनसे साख्रिनि रादाब फोसावनो सानदों। आसामाव दा बावैसो जानाय 22,000निफ्राय बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारनाय बे भेकेन्सिनि सोमोन्दै आं मोजाङै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बेनि डिटेल्सै क्वालिफिकेसना मा नांगौ, मा पस्टनि साख्रि ओंखारदों बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। लोगोसे बेखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ आं नोंथांमोननो फारियै फारि मोनफा मोनफा फोरमायलांनो नागिरदों, जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलाङो। अब्लानो नोंथांमोनहा माबोरै एप्लाइ खालामनांगौ अलरेडि नोंथांमोनहा बुजिगोन। थ' बिदिब्ला जोङो भिडिअ फारसे आवगायनोसै। नैबेनो एडभार्टाइज डिटेल्सखौ लानानै फैदों। गुबैयै सिगाङाव आङो ग्रेड 3नि एडभार्टाइजखौ लानानै फैग्रोनाय जादों। नोंथांमोना नायबा नुगोन नैबेयाव एजुकेशन क्वालिफिकेशन रिक्वायर्ड फर भेरियास ग्रेड 3 पोस्ट आर एज फलोज। गाहायाव होनाय बायदि एजुकेशन क्वालिफिकेशन बेयाव होनाय जादों। बेयाव मोनदों केटेगरि अफ पोस्ट मिनिमाम क्वालिफिकेशन रिक्वायर्ड टेन्टेटिभ भेकेन्सिस, माने बबे केटेगरियाव मा क्वालिफिकेशन नांगौ आरो बेसेबां पोस्ट बेखौ होनाय जादों। केटेगरि 1आव मा पोस्ट दङ नै एकाउन्टेन्ट दं, केशियार दं, जुनियर एसिस्टेन्ट दं, LDS, स्टेनोग्राफार एटसेट्रा बेफोर दङ। बेफोर पोस्ट केटेगरि 1आव बे ग्रेड 3नि जोबदे, जों बयबो गोसोआव ला ग्रेड 3नि जोब बियो। ओमफ्राय केटेगरि 1आव मा क्वालिफिकेशन नांगौ होनदों बेचेलर डिग्री, देट मिन्स कम्पिउटार ग्रेजुवेट नांगौ, एनि ग्रेजुवेटबानो जागोन। ओमफ्राय कम्पिउटार नांगौ, मिनिमाम 6 मान्थ्सनि कम्पिउटार कर्स जोंनो नांगौ। बेयाव गासै बेसेबां पोस्ट दं 8,331टा गासै पोस्ट दं बेयाव केटेगरि 1आव। बेनि उनाव केटेगरि 2आव दङ मा पोस्ट दं बेयाव फिल्ड एसिस्टेन्ट दं, फिल्डमेन दं, फरमेन दं, सेक्सन एसिस्टेन्ट, सयल कनजारभेसन, फिल्ड वार्कार, जुनियर एग्रिकालचार बेफोर दंजोबो केटेगरि 2आव। पस्टफोरा बे जों नायबानो नुगोन। ओमफ्राय बेयाव मा क्वालिफिकेशन नांगौ होनदों HS हायार सेकेन्डारि जों बेयाव नांगोन। हायार सेकेन्डारि क्वालिफिकेशन बेयाव नांगोन। बेयाव गासैबो पस्ट बेसेबां दं होनदों 3,690टा पस्ट दं बेयाव। बेनि अनगायैबो केटेगरि मोनसे दंबावो, केटेगरिया नैबेयाव दङ मोनसे 3 नम्बर केटेगरियाव मा दङ ड्राइभार पस्ट, बियो अनलि ड्राइभार। बेयाव मा होनदों क्वालिफिकेशना मेट्रिक जानांगोन। आरो बेयाव एक्सुवेलि ड्राइभारखौ नैबेयाव क्वालिफिकेशनखौ नैबेयाव होजोबनाय जायाखै, मानोना ड्राइभारनि थाखाय बेयाव ड्राइभिं लाइसेन्स नांगौ जायो। ड्राइभिं लाइसेन्स होफानाय दङ। एप्लाइ खालामबा जोङो मोनहैगोन निस्सय ड्राइभिं लाइसेन्स दङ। ओंखायनो ड्राइभिं लाइसेन्सखौ जों बेयाव होफानो गोनां दं। बेयाव गासिबो बेसेबां पस्ट दं होनदों 1,120टा गासै पस्ट दङ। बेनि अनगायै जोङो गाहायाव मा नायनो हायो, जोङो बारा नायनांगौ गैया। बे रिजार्भेसनफ्रा जेरै दं एरैनो बिदिनो गभर्नमेन्टआव जेरैबायदि रिजार्भेसन दं बेबायदि रिजार्भेसनानो जाजोब्बाय थाखागोन। बेखौ जोङो नायबाय थानो गोनां गैया, नैबाव नायबानो जों नुगोन। दानिया जोङो माबाखौ नायनो हायो, फिसखौ नायनो हायो। जों बेसेबां फिस होनांगोन जों बेखौ नायनो हायो। फिसआ नैबे 4 नम्बराव दङ 350। सोरनि थाखाय बियो UR आरो OBC MOBC केन्डिडेटफोरनि थाखाय 350 नांगोन। मोनसे केटेगरियावनो दे बियो, मोनसे केटेगरियावनो 350 नांगोन। बेबायदि मोनथाम केटेगरि दङ, मोनब्रै केटेगरि दङ थार्ड ग्रेडआव 1, 2, 3 बेबायदि मोनब्रै केटेगरि दङ। मोनब्रै केटेगरियाव मोनसेयावनो 350 बिसोरो आनरिजार्भफोरा बा OBCफोरा। दानिया बि नाम्बाराव दङ 250, माने 250। बेयो सोरनि SC STP ST हिल्स केन्डिडेटफोरनि थाखाय 250 रां होनांगोन जोङो मोनसे केटेगरियावनो। जोङो बेखिनिखौनो नायो। केन्डिडेट एप्लाइ खालामनो थाखायथ' जों बेयाव थोंजों थांबानो जायो। नैबे सेबानि वेबसाइटआव थोंजों थांबानो डाइरेक्ट अन जाखायो। जोङो बेखौ उनाव स्टेप बाय स्टेप एप्लाइखौ माबोरै खालामो जों बेखौ नायलांगोन। बे जाबाय ग्रेड 3नि बिराद बुरजा पस्ट ओंखारदों। दा ग्रेड 4निखौ जों नायनो हायो। नैबे ग्रेड 4नि 2 नम्बराव दङ नै एजुकेशन क्वालिफिकेशन एन्ड भेकेन्सि फर क्लास 4, देट मिन्स ग्रेड 4। मा पस्ट दं बेयाव मोननै केटेगरि दङ। मोनसेया रेड आप टु क्लास 8, क्लास 8 सिमल' फरायनाय केटेगरिफोरनि बियो। क्लास 8 सिमल' फरायनाय जानांगोन बियो।
बेयाव बेसेबां भेकेन्सि दं होनदों 9,000 भेकेन्सि दं बेयाव। बेनि अनगायै मा दङ मोनसे HSLC एबा मेट्रिक पासफोरनि दङ मोनसे, बेयाव गासै 4,300 पस्ट दङ। मेक्सिमाम क्वालिफिकेसना नैबेल' जानांगोन, जों गोसोआव लाखा बयबो। हायार सेकेन्डारिल' जानांगोन बेयाव मेक्सिमाम क्वालिफिकेसना। हायार सेकेन्डारिनि गोजौआवबा बेयाव बेफोर पस्टखौ निस्सय जोङो एप्लाइ खालामनो मोननाय नङा। जों बयबो गोसोआव लाखा, एप्लाइ खालामबा जों नुगोन दा ग्रेजुवेटनि अपसन दङ मोनसे, बे ग्रेजुवेटनि अपसनखौ जोङो जाहाथे होफ्लांनो नाङा। स्टेप बाय स्टेप जों दा नायलांगोन। ग्रेड 4निखौ एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन आं, नोंथांमोनहा दा नायलांबानो नुगोन। दा ग्रेड 4नि भेकेन्सिफोरा बेफोरबायदि। बेनि अनगायै गाहायाव मा दङ, जोङो बे नर्म्सफ्राथ' गासिबो गभर्नमेन्टआव जेरैबायदि दङ बेबायदिनो जोबखा। जोङो मोनसेखौल' नायनो हाबावो दा, रिजार्भेसन नर्म्स बेफोर गासिबो थिगैनो दं, बेफोर एखेयानो जोबखा। खालि जोङो मोनसे नायबावदो, नैबाव एसे 4 ग्रेडनि थाखाय बेयाव फिसआ एसे आलदा। मोनसे केटेगरियाव 200 आनरिजार्भफोरनि थाखाय, OBC MOBC फोरनि थाखाय, आरो ST SC ST फोरनि थाखाय मा होनदों 150 थाखा। 150 रां बेयाव मोनसे केटेगरियाव। मोननैखौबो खालामोबा 150 जागोन, 300 जागोन। मोननै केटेगरियावबो खालामोबा 300 जागोन SC ST OBC फोरनि थाखाय। दा बेखिनियानो जों मोनथिबाय। अब्ला भेकेन्सिया बेसेबां दङ आरो मा मा क्वालिफिकेसन नांगौ जों निस्सय मोनथिबाय। दायो जोङो स्टेप बाय स्टेप जोङो एप्लाइ खालामनायखौ नायलांदिनि। गोबाङा एप्लाइ खालामनो हायाखै, मबाइलाव एप्लाइ खालामनो नाजादोंमोन, नाथायबा मबाइलाव बेबायदि एप्लाइ खालामनो हायाखै। आरो लेपटपावबो बा कम्पिउटारावबो माखासे मानसिफोरा बेबायदि प्रपार एप्लाइ खालामनो रोङाखै। दा जोङो माबायदि खालामनांगौ बेखौ आङो स्टेप बाय स्टेप 4 ग्रेडनिखौ एप्लाइ खालामनानै देखायगोन नोंथांमोनहा नायलांबानो माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोनहा निस्सय बुजिना मोनगोन। थ' जों एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नायलांनि। गिबियावनो जों कम्पिउटार स्क्रिनाव फैबाय, बेनि उनाव जायखिजाया मोनसे ब्राउजार लादो। आं बेयाव क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै। क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबाय। अपेन खालामखांनायनि उनाव आं बेयाव टाइप खालामनो नांगोन, बेयाव सेबानि अफिसियेल वेबसाइटआव फैदो। साइटआव फैनाय लोगो लोगो खेबसेनो नुजाखागोन। नैबेयाव सेरदो, बेयाव सेरनाय लोगो लोगो खेबसेनो नुजाखागोन। ओरैहाय 3rd ग्रेड आरो ओरैहाय 4 ग्रेड एप्लाइ हियार। 3rd ग्रेडनि थाखाय आरो ओरैहाय एप्लाइ हियार। आं बेयाव 4 ग्रेडखौ खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोननो। 4 ग्रेड 3rd ग्रेड एखेखा नालाय, जिखुनु जाया आं 4 ग्रेडखौ बेयाव खालामनानै दिन्थिनांगोन। दानिया रेजिस्ट्रेसनाव सेरदो। रेजिस्ट्रेसनाव सेरखांनानै बेयाव नेक्स्ट सेरदो। माखासे इन्सट्राक्सनफोर दंमोन। मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ, जोङो बेयाव एकदम एक्सचेन्ज कार्ड नङाबा जाया। एक्सचेन्ज कार्ड नाम्बारखौ बेयाव होग्रोनांगौ, अब्लासो जोङो एप्लाइ प्रसेसखौ स्टार्ट खालामनो हागोन। गतिके एक्सचेन्ज कार्डखौ जों होग्रोथारनांगोन। एक्सचेन्ज कार्डखौ आं बेयाव थुबाय आंनिखौ। एक्सचेन्ज कार्ड थुखांनायनि उनाव मबाइल नाम्बार थुबाय। मबाइल नाम्बार थुखांनायनि उनाव आङो सेन्ड OTP आव सेरनांगोन। सेन्ड OTP आव सेरबाय। आंनि मबाइलाव मोनसे OTP फैगोन 6 नाम्बारनि। बे OTPखौ आं बेयाव सेरग्रोनांगोन। सेरनानै भेरिफाइ खालामनांगोन। आंनि मबाइलाव मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ आं बेयाव भेरिफाइ OTP आव सेरनानै भेरिफाइ खालामनानै लानांगोन। एक्सचेन्ज कार्डआ आजिखालि अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ। अनलाइन एप्लाइ जायो। आजिखालि अनलाइनसो खालामनांगौ। नोंथांमोनहा एक्सचेन्ज कार्डखौ अनलाइन खालामनानै लादो थाबनो। OTPखौ सेरबाय, भेरिफाइ खालामबाय, बिनि उनाव नेक्स्टआव सेरबाय। नेक्स्टआव सेरनाय लोगो लोगो आंनि फर्मआ ओंखारबाय। बेयाव मोननै केटेगरि दङ 4 ग्रेडआव। मोनसेया जाहैबाय नोङो 8 पासनि थाखायल', आरो मोनसेया जाहैबाय SSLC एबा मेट्रिक। आं बेयाव 8 पासखौ होला, न' होबाय आङो 8 पासखौ, आरो आङो मेट्रिकनिखौल' होनोसै। मेट्रिक पासनिखौल', मोननै केटेगरि नालाय बेयाव 8 पासनिखौ होला, आङो बेयाव मेट्रिकनिखौल' होनाय जाबाय। बेयाव आङो आंनि नामखौ मोजाङै टाइप खालामनानै लानांगोन। नोंनि अरिजिनेल नामा मा, स्पेलिंआ मा, बेखौ आं टाइप खालामनानै लागोन। बेनि उनाव बेफोरखौ आं मोनफा मोनफा फिलआप खालामजोबग्रोनांगोन। बिमानि नाम, नैबेयाव बिफानि नामखौ होनांगोन। बिफानि नामखौ टाइप खालामबाय। बेयाव नोंनि डकुमेन्ट्सआव जेरै दं एरै टाइप खालामनानै लाजोबबानो जाबाय। बेनि उनाव डेट अफ बार्थखौ होनांगोन। डेट अफ बार्थखौ आङो बेयाव बसायनानै लाबाय। डेट
बेखौ बसायनानै लाबाय। बसायनानै लाखांनायनि उनाव जेन्डार सेलेक्ट खालामबाय आङो। जेन्डार सेलेक्ट खालामबाय, केटेगरि सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव एक्सचेन्ज नाम्बारफ्रा ओंखारखायो दहाय खालामखानाय दङ हिसाबै। बेयाव आङो बेंगुरा बेंगुरि नङा आरो आं एक्स सार्भिसमेनबो नङा, न' होजोब्बाय आङो। रिलिजियन आंना मा हिन्दु नालाय आं हिन्दु होबाय रिलिजियनखौ। बेनि उनाव एड्रेसा एड्रेस 1, एड्रेस 2, एड्रेस 3 मोनथाम एड्रेस दङ बेयाव। आङो एड्रेसखौ ओरैनो बेयाव आंनि गामिनि नामखौनो होजोब्बाय। एड्रेस 1 आवबो, एड्रेस 2 आवबो आरो एड्रेस 3 आवबो आं आंनि गामिनि नामखौनो सेमखौनो बेयाव होजोब्बाय। जेबो प्रब्लेम जानाय नङा बेफोरो। गतिके आङो बेयाव मोनथामावबो आंनि नामखौनो आंनि गामिनि नामखौनो होनानै लाबाय। नैबेयाव सिटि एबा भिलेज, बेयावबो भिलेजनि नामानो, आंनि गामिनि नामखौनो आं बेयाव होबाय। बेनि नेक्स्टआव जोङो पुलिस स्टेसन आंना काजिगावखौ होनाय जाबाय। ओमफ्राय बेनि उनाव पिन नाम्बारखौ आं बसायबाय। 78333 आं बसायबाय। बिनि उनाव डिस्ट्रिक्टआ आं क'क्राझार नालाय आं क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ बेयाव होनाय जाबाय, क'क्राझार। बेनि उनाव सार्कोलनि बाथ्रा बुंदों आं, बेयाव अपसनेल, बेयो होबाबो जायो अब्लाबो आं बग्रिबारि, आंनि बग्रिबारि सार्कोलखौ आं बग्रिबारिखौ होबाय। ओमफ्राय बेनि उनाव ब्लकआ देबिटला नालाय आं बेयाव देबिटला होबाय। नैबे प्रेजेन्ट एड्रेसा जुदि एखे नङाब्ला बेयाव आं क्लिक खालामनानै प्रेजेन्ट एड्रेसखौ टाइप खालामनो हायो। नैबेयाव आंनि इमेलखौ होबाय आङो, मबाइल नाम्बाराथ' ओंखारखाबाय नालाय इमेल आइडिखौ होबाय आङो। इमेला उननि थाखाय खामानि गोनां दरखार दङ, बेनिखायनो इमेलखौ आङो सिगाङाव जेरै होदोंमोन बेबायदि इमेल नाम्बारखौनो आं बेयाव होफिनबाय। बेनि उनाव इमेलखौ होखांनायनि उनाव आङो ओरैहाय नायबा नुयो, ओरैहाय दङ आधार नाम्बार। आं बेयाव आंनि आधार नाम्बारखौ आं बसायनांगोन। आंनि आधार नाम्बारखौ आं बेयाव बसायबाय। आधार नाम्बारखौ बसायखांनायनि उनाव आधार नाम्बारखौ बसायखांनायनि उनाव आङो एग्जामखौ आं बबेयाव होगोन, बबे डिस्ट्रिक्टआव, आं क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो होगोन एग्जामखौ। गतिके आङो प्रेफारेन्स खालामनो हायो बेयाव, फार्स्ट प्रेफारेन्स, सेकेन्ड प्रेफारेन्स आरो थार्ड प्रेफारेन्स, मोनथाम सायख'नो हायो जोङो। गतिके आङो फार्स्ट प्रेफारेन्सखौ क'क्राझार होबाय, सेकेन्ड प्रेफारेन्सखौ आं चिरां होबाय आरो थार्ड प्रेफारेन्सखौ आङो तामुलपुर होबाय। बाक्सा गैया, तामुलपुर होबाय आङो। धुब्रिबो गैया, धुब्रि दङबा आं धुब्रिखौनो होगौमोन, नाथाय तामुलपुर दं नालाय तामुलपुरखौ होबाय। बेनि उनाव क्वालिफिकेसन नालाय आङो डाइरेक्ट मेट्रिकनिखौल' बसायनोसै, बेयाव क्लास 8निखौ बसायला। आरो जायफोरा क्लास 8निखौ खालामगोन बिथांमोनहा क्लास 8नि सार्टिफिकेट नाम्बारखौ गोसोआव लानांगोन आरो सार्टिफिकेट नाम्बारखौ बसायफानांगोन। बेयाव नाम्बारखौ बसायबाय, मार्क्स आं नाम्बार मोननायखौ बसायबाय। बेनि उनाव टटेल मार्क्स बसायबाय, पार्सेन्टआ गावनो ओंखारखाबाय। इयार अफ पासिं 2007 आरो नेम अफ स्कुलनि नाम, आं बबे स्कुलनिफ्राय मेट्रिक पास जादोंमोन आं बेखौ बसायबाय। बेनि उनाव नैबेयाव आङो बर्डआ सेबा नालाय ओंखायनो सेबाखौ होबाय आङो। बेयाव जेबो होला। हायार सेकेन्डारि दङमोन, आं हायार सेकेन्डारिखौबो बेयाव होला। आदार क्वालिफिकेसन दंमोन, आं बेफोरखौ जेबो होला। आं मेट्रिकनि लानाय, खालि आं मेट्रिकखौल' बसायबाय। बेबायदिबाबो जेबो प्रब्लेम जानाय नङा। ओमफ्राय नैबेयाव ग्रेजुवेट दङ, ग्रेजुवेटखौ आङो न' होनांगोन, बेखौ जों गोसोआव लानांगोन। हयथ'बा बेयो ग्रेजुवेटखौ येस होफ्लाङोबा केन्सेलबो जानो हानाय, ओंखायनो आं न' होबाय, ग्रेजुवेट नङा होननाय जादों थारमाने। रिटेन एग्जामखौ आङो बर'नि होगोन, ओंखायनो बर'खौ सेलेक्ट खालामबाय आं। बिनि उनाव आं फट'खौ आं सेलेक्ट खालामबाय, आंनि पासपर्टखौ आं सेलेक्ट खालामबाय। पासपर्ट सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आङो सिगनेसारखौबो सेलेक्ट खालामबाय। सिगनेसारखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आङो पासवर्डखौ नों गोसोआव थानाय बायदि नोङो, पासवर्डखौ नों गावनि गोसोआव थानाय बायदियै बसायनानै लादो। बेयाव आंनि गोसोआव थानाय बायदि आं बेयाव पासवर्डखौ बसायनानै लाबाय। आरो बे नों पासवर्ड मोननायखौनो रिएन्टार खालामबाव बेयाव पासवर्डखौ। बेनि उनाव बेखौबो मोननैखौबो येस खालामखांनायनि उनाव नैबे रिभिउखौसो सेरनांगोन जोङो, डाइरेक्ट साबमिट जाया, बेयाव रिभिउखौ सेरग्रोनांगोन। रिभिउ सेरनानै नोङो मा टाइप खालामदोंमोन, मा फिलआप खालामदोंमोन, बे गासिबो नोङो चेक खालामफिनजोबनो हागोन। चेक खालामखांनायनि उनाव गाहायाव अके दङ, बे अकेखौ सेरदो। अकेखौ सेरखांनायनि उनावसो आङो साबमिट, आइ इउ सियर टु साबमिट, नैबेयाव आङो
अके खालामबाय साबमिट जाबाय आंनि माबाया नाथाय बियो फाइनाल साबमिट नङा नैबेयाव पेमेन्ट दं नैबे एप्लिकेसन नाम्बार बे एप्लिकेसन नाम्बारफ्रा उननि थाखाय गोनांथि दङ नैबेयाव पेमेन्ट दङ पेमेन्ट खालामखांनायनि उनावसो आंनि एप्लिकेसना फाइनाल साबमिट जागोन दायो प्रभिजनेल साबमिट जाबाय पेमेन्ट खालामनाया नैबेबायदि जोङो बेबायदि रोखोमाव पेमेन्टखौ खालामनो हायो माने अनेक रोखोमनि दं क्रेडिट कार्ड दं डेबिट कार्ड दं आदार डेबिट कार्ड्स दं इन्टारनेट बेंकिं दं ओमफ्राय इन्टारनेट बेंकिं दं बेनि उनाव वालेट केस क्रेडिट दङ बेनि उनाव वार दङ किउआर दङ किउआर क'डजों हायो जोङो इउपिआइ जोंबो जोङो खालामनो हायो पेमेन्टखौ जोङो अनेक अपसन दं बेयाव गोबां अपसन दं बे अपसनफोरजों जोङो पेमेन्टखौ जोङो उनाव खालामनानै लानो हासिगोन मानोना जोंनियाव दा एप्लिकेसन नाम्बार आरो पासवार्ड मोनखाबाय जोङो बे एप्लिकेसन नाम्बार आरो पासवार्डजों उनाव लग इन खालामफिननानै पेमेन्टखौ खालामबानो जाबाय आरो मोनसे खोथा आथिखालाव एक्सचेन्जआबो अनलाइन जायो एक्सचेन्जखौबो अनलाइन खालामनो गोनां दङ एबा एक्सचेन्जखौबो जों अनलाइन खालामनांगौ मानोना बे साख्रिखौ जोङो एप्लाइ खालामनो थांनायनि सिगां एक्सचेन्ज नाम्बार होग्रोनांगौ जायो एक्सचेन्ज नाम्बार होआगौमानि जोङो जेबो स्टेप आवगायनो हाया गतिके जोङो एक्सचेन्ज कार्डखौ खालामनानै लाग्रोनांगौ अनलाइन जायो मबाइलावनो जायो लेपटप कम्पिउटार जेरावबो जायो अनलाइन खालामनानै जों लानांगौ बेयाव जेबो मासुल एबा फैसा होनांगौ गैया गतिके जोङो मबाइलावनो खालामनानै लानो हायो एक्सचेन्जखौ जोङो खालामनानै लाग्रोनांगौ बेनि उनावसो नैबे साख्रिखौ जोङो एप्लाइ खालामनो हागोन गतिके खोनानाय बायदिब्ला आं दा एसेबां सियर नङा माने आगोलाव जानाखि गोजाम एक्सचेन्ज कार्ड दङमोन बे एक्सचेन्ज कार्डआ आथिखालाव सोलिला बेनिखायनो अनलाइन खालामनांगौ जायो मानोना नाम्बारा आथिखालना बुरजासिन आगोलना एसे खममोन एक्सचेन्ज नाम्बारा रेजिस्ट्रेसन नाम्बारा दानिया एसे बुरजा जायो बेनिखायनो आगोलनिखौ सोलिला होनदों बेनिखायनो गोदान खालामनानै लायोबा जाहाथे मोजां जायो अनलाइन अफलाइन मदआ सोलिला होननानै बुंदों अनलाइन मद जानाखि अनलाइनजों खालामदोंमोन बिथांमोननि एक्सचेन्ज कार्डआल' सोलियो होननानै बुंनाय जादों गतिके नोंथांमोनहा जेबो मासुल नाङा एबा फैसा नाङा हिसाबै गावबागाव मबाइलावनो बानायनानै लानो हिसाबै मबाइलावनो अनलाइन खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय नैबे साख्रिखौ जोङो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय गतिके आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला सोरनोबा फोरमायनांगौ दङब्ला फोरमायनांगौ सानदोंब्ला जाहाथे शेयार खालामनानै फोरमायहरो आरो माबा सोंनांगौ एबा साजेसनफोर दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय गोजोन्थों।